बेलासेने गोजोन हामलायनाय जासिनायजों बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरनो नोंथांमोनखौ बरायबाय। बाक्सा बरमानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं ग्रामेन बर'। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ दमदमायाव दैबानानि रैखाथि बादायाव थानाय दैबानाजों आलाय सिलाय खालामजानाय सुबुंफोरखौ खौरां लाफैयाखै रावबो सोरखारि थान्दै एबा बिफानारि बिबानगोराफोरा। दैबानाजों लोमसावजानाय गामियाव बिटिसिनि इएम देबेन बर' बिथाङा खौरां लाहैयो। गसाइगावआव एबिएमसुनि सिट इन डेमनस्ट्रेशन हाबाफारि। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव सहरनि सिङाव थानाय दलगावजों बोहैलांनाय मजाथि दैमायाव सासे फरायसुलाया गबनानै गोमानानै दं। नोंथाङा लोगोसेनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। दमदमायाव दैबानानि रैखाथि बादायाव थानाय दैबानाजों आलाय सिलाय खालामजानाय सुबुंफोरखौ खौरां लाफैयाखै रावबो सोरखारि थान्दै एबा बिफानारि बिबानगोराफोरा। दिनै बेसेबांबा सान हमनानै पागलदिया दैमानि देरखांबोनाय दैनि दाहारा दमदमा ओनसोलनि गोबां गामिफोरखौ दैबाना सोमजिहोनाया ओनसोलनि सुखुहायै खहा लाबोदों। আমি যোৱা বুধবাৰৰ পৰাই বানপানী ডুব যাই আছোঁ। কোনেও খাই খবৰ লোৱা নাই, কোনেও ইয়াত অহা নাই। এতিয়া আমাৰ আজি কালি ৰাতি আমাক গাঁৱৰ ৰাইজে সহায় কৰিছে। আমি এতিয়া স্কুলত আছোঁ, কালি ৰাতি পানীত ডুব যাই আছোঁ, কোনো অহা নাই। दैबानाजों जेर जेरा जानांनाय ओनसोलनि न' बां लोमनायनि जाहोनाव फरायसालिफोराव थानो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। नैबे नुथाया जाबाय बाक्सा जिल्लानि बागानपारा बेन्दोंनि सिङाव थानाय जारतालु गामिनि नुथाय। बालिका एम ए सम्पूर्णभाৱে 6-8খন বিদ্যালয় ইয়াত যাব। এতিয়াও কোনো এজন বিধায়কে কওক, MLA কওক, MCLA কওক, আজি DC ডাঙৰীয়াই কওক, তেওঁলোকে আজি অহাৰ সময় নাই। আৰু এই পৰিয়ালকেইটা আমি ওলাই যোৱাৰ কাৰণে আমাৰ পথটো সম্পূৰ্ণভাৱে বিধ্বস্ত হৈছে। सानथाम सानब्रै उन्दुनाय गैयै आरो जामुं मोनजायालाबासिनो दिन थांहोनाय उनाव जारतालु गुदि फरायसालियाव रैखाथि बादायाव थानो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। আৰু সেইকাৰণে আমি ইয়াত এখন আশ্ৰয় শিবিৰ দিছোঁ। আৰু এই আশ্ৰয় শিবিৰত এতিয়া বহুত ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে পৰীক্ষা দিব পৰা নাই, আজি ভাত খাব পৰা নাই, তেওঁলোকৰ ৰন্ধা বঢ়াৰ সুবিধা নাই, কিন্তু এই চাৰ্কল অফিচাৰৰ আজি খবৰ নাই। সেইকাৰণে আমি ক্ষোভিত হৈছোঁ। যিবিলাক আজি প্ৰশাসনে আমাক এনেকুৱা এটা ব্যৱস্থা কৰিছে, তেওঁলোকৰ প্ৰতিটো আমি দিম। আৰু আজি আমাৰ যিসকল আজি নিউজ চেনেলে আহি আমাক যিখিনি সহায় কৰে তেওঁলোকক বহুত ধন্যবাদ দিছোঁ। सानथाम सानब्रै उन्दुनाय गैयै आरो जामुं मोनजायालाबासिनो थानाय दैबानाजों लोमजानाय सुबुंफोरनो सोरखारा जेबो हेफाजाब होआखै होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। হীৰা হৰণে আজি দিল্লী থাকিলেও তেওঁলোকৰ প্ৰতিনিধি দল আমাৰ মাজত পঠাই দিছে আৰু তেওঁলোকক আমি বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ। কিন্তু এইটো আমি সময়ত তেওঁলোকৰ প্ৰত্যুত্তৰ দিম বুলি আমি প্ৰতিশ্ৰুতি লৈছোঁ। আৰু ৰাইজসকলে আজি শিকি লওক। बेसायख'थिनि आगु समाव खुन्दुं कम्बलजों भटारफोरनि गोसोखौ जै खालामग्रा राजखान्थिगिरिफोरा खाफाल गैयै दैबानाजों सिलिंखार खालामजानाय सुबुंफोरखौ खौरां लानो खोन्दोसेबो सम दिहुननो हायाखै। শিকি লওক। আমাক সূতা কম্বল বিলাই পেলাই আজি আমাৰ কি অৱস্থা কৰি আছে, কিন্তু আজি আমাক নাই, আমাৰ কাৰণে কোনো নাই আজি। সেইকাৰণে বিপদত যোনে মাতিছে তেওঁৰ কাৰণে আমি সদায় থাকিম। তেওঁলোক প্ৰতিজ্ঞাবদ্ধ হওক আৰু ইয়াত চাওক কোনে কোনে আহে। আজি দেখিছোঁ চাৰ্কল অফিচাৰৰ সময় নাই ইয়াত অহাৰ কাৰণে। সেইকাৰণে এতিয়া কোনো চৰকাৰী প্ৰশাসনৰ কোনো এতিয়া বৰ্তমানত গেলি নাই আমাৰ গাঁৱত। दैबानाजों लोमसावजानाय गामियाव बिटिसिनि इएम देबेन बर' बिथाङा खौरां लाहैदों। तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय अरबिल्ला सलिकान्दा गामियाव गोबां अखा हानायनि जाहोनाव पाग्ला दैमानि दैया उसिफावनानै गामिनि ओनसोलाव बोहैसारलांनानै न' बां मोसौ मैसो दाउ बोरमा आरो आबादजों सिलिंखार खालामजोबो। तामुलपुर समष्टि बरबिला गाঁৱৰ এনেকুৱা বানৰ পৰিস্থিতি হৈছে। পাগলদিয়া নদী গৰাখহনীয়াত যিবিলাক মানুহৰ ঘৰ দুৱাৰ ভাঙি লৈ গৈছে, আজিলৈকে কোনো প্ৰশাসনৰ মানুহ অহা নাই, কোনো চৰকাৰৰ মানুহ অহা নাই। মই বিটিচি চৰকাৰক দাবী জনাইছোঁ তেখেতসকলে যাতে অতি সোনকালে আহি এই গৃহহাৰা যিবিলাক মানুহ আছে তেখেতসকলক সুব্যৱস্থা কৰে। बेनि अनगायैबो फरायसालि लामाफोराबो गोबां खहा जायो, जायनि जाहोनाव फरायसाफोरा बेल नावजोंसो फरायसालियाव थांनांगौ जादों। পানী হৈছে, বানপানী যোৱাকালি অকণমান কমিছিলে, ৰাতিৰ ভিতৰত আকৌ বাঢ়িছে। ৰাতিৰ বৰষুণত এনেকুৱা পৰিস্থিতি মানুহে চাঙত ভাত বনাই কিনি খাব লগা হৈছে আৰু স্কুলৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকে ভেলত যাব লগা হৈছে। संनाय खावनायखौ बैसां सायावनो संनानै जानो गोनां जादों होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायथिदों। আজিলৈকে কোনো প্ৰশাসনৰ বিভাগৰ বা কোনো চৰকাৰৰ বিভাগৰ কোনো মানুহ এতিয়ালৈকে আমাৰ এই বৰবিলা গাঁৱত, তামুলপুৰ সমষ্টি বৰবিলা গাঁৱত আহি পোৱা নাই। আৰু তেখেতসকলক দাবী জনাইছোঁ তেখেতে আহি যাতে তত্ত্বাৱধান কৰি চায়। बेनि अनगायैबो बुंबावो दि दिनैसिम सरकारनिफ्राय जेबो रोखोमनि अनसुंथाइ मोननो हायाखै। दिनै दैबानाजों भुगिनांनाय गामियाव बिटिसिनि इएम मुस्रि देबेन बर' बिथाङा खौरां लाहैयो होननानै जोंसिम खौरां मोनफैदों।
तामुलपुरनिफ्राय जोंनि खौरांगिरि मनेश्वर बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव सहरनि सिङाव थानाय दलगावजों बोहैलांनाय मजाथि दैमायाव साथाम फरायसुलाफोरा दुगैनानै सासे फरायसुलाया गबनानै गोमानानै दङ होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला बे गबनानै गोमानाय गथ'आ गसाइगाव गोजौसिन फरायसालिनि गसाइगाव हायर सेकेन्डारि स्कुलाव थाखो 2आव फरायबाय थानाय बिश्वजित मण्डल होननानै मिथिनाय जादों। फरायसाया फरायसालियाव फुंनि 10 बाजियाव फैनायनि उनाव फरायसालिनिफ्राय गावनि लोगो सानैजों लोगोसे दैसायाव दुगैहैदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। বিবেক আচ্ছা কি হয়েছে? তিনালি একটা চ্যাংড়া এসে পড়ছে। কি নাম ছিল ছেলেটার? বিশ্বজিৎ বিশ্বজিৎ। ও কই পড়তো? কোন স্কুলে পড়তো? গোসাইগাঁও। আচ্ছা তুমি আমি এক ক্লাস একই সাথে পড়ছিলে তোমরা? আজকে স্কুলে যায় নাই? গেছিল আবার যে কি মান হয়েছে তারপর এসে পড়ছে। दुगैबाय थानाय समावनो बिसोर साथामनि गेजेराव सासेया गोमायो। गोमानानै थानाय जाथायखौ सानै लोगोआ मिथिनानै गबनाय सासे लोगोखौ सानैजों हाजासे नागिरनायनि उनाव मोनैयाव बै सानै लोगोआ दैसा सेराव थानाय नखरफोरनिसिम खौरां होयो। लोगो लोगोनो ओनसोलनि सुबुंफोराबो मिथिनानै गथ'खौ दैसानिफ्राय बोखांनो थाखाय दैसायाव नागिरनाय जायो। नाथाय दुखुनि खोथा हाजासे नागिरनानैबो मोनैनि थाखाय गसाइगाव पुलिस बिफाननो मिथिहोनाय जायो। पुलिस बिफाना मिथिनाय लोगो लोगो जाथायसालिसिम थांनानै दै बिफान SDRFनि हेफाजाबाव गथ'खौ दिहुननो नाजायो। नाथाय दासिमबो जायखिजाया बिथोननि गेजेरजों गथ'खौ मोननो हानाय जायाखै। गोमानाय गथ'खौ गसाइगाव थिनिआलिनि सेराव थानाय महाराजपुर गामिनि थागिबि नकुल मण्डल आरो दिफाली रायमोननि फिसाला बिश्वजित मण्डल होननानै मिथिनाय जादों। गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफां हारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। गसाइगावआव ABMSUनि सिट-इन डेमनस्ट्रेशन। अल BTC माइनरिटी स्टुडेन्ट इउनियन ABMSUआ थांनाय 27 जुन खालाराव सिट-इन डेमनस्ट्रेशन हाबाफारि लानाय जायो। हाबाफारिखौ गसाइगावनि SDO सिभिल मावखुलियाव लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। गेबें NRC दाय गैयै सुबुंफोरखौ नंनाय नङिनि हाराखास्ति होनायखौ बन्द खालामनांगौ दाबि खालामनानै बे हाबाफारिखौ लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। हाबाफारिखौ दैदेनदोंमोन गसाइगाव डिस्ट्रिक्ट ABMSUआ। গ্রেফতার করো রাফিকুল ইসলাম হত্যাকারী গ্রেফতার করো আমাক ন্যায় লাগিবই। लफिकुल इस्लामखौ बुथारनायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिखौ हमनो हायैनि थाखाय सिट-इन डेमनस्ट्रेशनाव ABMSUआ सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। বিভিন্ন সময়ত বিভিন্ন দিশত সহায় সহযোগিতা কৰি আহিছোঁ আৰু কৰি যাম। কিন্তু এই ডিভোটাৰৰ নামত কিছুমান অযথা মানে प्रकृत भारतीय नागरिকক अजथा हाराशास्ति करी ABMSUनि मावथिफोरा NRCनि खेलेमेलेखौ सहायनाय जानाय नङा। गुबुन हादोरनि नोगोरारिनि मुङाव सुबुंफोरखौ नंखायनो हाराखास्ति होनायखौ बन्द खालाम। गोरोन्थि गैयै NRC नांगौ। डि भटारनि मुङाव हाराखास्ति होनायखौ बन्द खालाम। BJP गो बेक बायदि बायदि स्लोगान होनायजों गसाइगाव ओनसोलखौ गोमखां होनायजों सोमावग्लुं होयो। গ্রেফতার করো রাফিকুল ইসলাম হত্যাকারী গ্রেফতার করো আমাক ন্যায় লাগিবই। আমাক ন্যায় লাগিবই। No justice, no rest. No justice, no rest. We want justice. ABMSU जिंदाबाद। हाबाफारिनि जोबनायाव ABMSUनि दैदेनगिरिफोरा गसाइगावनि DRC आरो गांसे गोसोखां बिलाइखौ गथायनाय जायो। गसाइगावनिफ्राय जोंनि खौरांगिरि खोरोमदाव लाइफां हारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नागिरो नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनायजों दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।